मुनि आनसलिक कमिटिखौ दानो लानाय बे गेवलां मेलनि मेल सामलायगिरि थामहिनबा मेल हजा मुसलपुर जिल्लानिनो दिदोम आफादगिरिखा जोंहा अनजालु दीपक लाहारी जों खाफाल गोनां मानो होनोब्ला एलडीएफि प्रोग्रेसिभनि आफादगिरि बिथां धीरेन बर'आ दाखालि बावैसो दिल्लीयाव भारत सरकारजों सावरायखांनायनि उनावनो बे बरबरी हालामाव जानो गोनां दिनैनि बे मेलनि थाखायनो हराव सिखारनानै फुंनि 5 रिंगासोनि फ्लाइटजों दिनै सफैनो हादों बिथां धीरेन बर' आरो लोगोसेनो जोबोद मोजां नांदों दिनैनि बे गेवलां मेलावनो गौथुमारि बिथिङाव माखासे मानि दैदेनगिरि जोंहा नुजाफैदों एसे आगोलावसो जोंहा दिनैनि गेवलां मेलनि गोनांथिनि बागै तामुलपुर जिल्लानि आफादगिरि अनजालु जगेन बसुमतारिया खम समनि गेजेरावनो मोजाङैनो गावनि बिबुंथिखौ होनानै बेखेवलांबाय आरो लोगोसेनो मोजां नांदों जोंहा नलबारि जिल्ला कमिटिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजु बर' आरो लोगोसेनो भाइस प्रेसिडेन्ट रमेन बर' आरो लोगोसेनो जोंहा नेहाथारि अमृत कुमार बर' डिस्ट्रिक्टनि मोनसे गोख्रों टीमानो दिनै नुजाफैदों आरो लोगोसेनो मोजां नांदों जोंहा मुसलपुर दाखालिसो दानाय आनसलिक कमिटिनि जयेन्ट एक्शन कमिटिनि बिबानगिरि बिथांमोन गपाल दीपक आरो लोगोसेनो मुसलपुर जिल्ला कमिटिनिनो नेहाथारि लिंगोमा रामसियारि आरो लोगोसेनो बेवहाय नुजाफैदों बयनिख्रुइबो दासिमहालागै नांथाबना थानाय बैसोआव बैसोगोरा न'खराव सोरबा आलासिया जिउ थुंगेनायनि उनावबो बै फोरबोखौ नुजानानै खारबोनो हानाय फैनो हानाय जोंहा धमधमानिफ्राय होदावरि होसावरि नुजाबोनाय जोंहा आदा कसारी बिदिनो लाम नुजानो हानाय आगोमा दैदेनगिरि नोंथांमोन बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन थनबिल डेजिगनेटेड केम्पनि दिनै सीईअआ मोनसे गुबुन जाहोननि थाखाय क'क्राझाराव थांदों होननानै मिथिनो मोनदों बिनि सोलाय जोंहा सेकेन्ड आइसि अनजालु सावदाङा दोङो सावदांखौ बयबो मिथिगोन ना मिथिया खेबसे सिनायथि होना लानाय गाहाम दा दिनैनिफ्राय जाहाथे इयो बारग'नोब्ला बांसिन मावनांगोन जायगानि सावदां बेनि नङा नारायणपुर थायो बरमायाव आरो बिदा हिसाबै बेखौ आं खावलायदों बेयो ज' जालायनानै बे देराखौ थानाय केम्पखौ मोजाङै आरोबाव मोजाङै नायसिननांगौ रायजो राजाफोरखौ जोंखौ लानानै आरो जोंनि खामानिफ्राव आवगायलांनांगोन बेखौनो आङो बिनि थाखायनो आं रायजोफोरखौ सिनायहोनो थिननाय जादों आरो नुबावदों आङो बरिमाखा आनसलिक कमिटि दाखालिसो दानाय गोदोनिफ्रायनो मावथिखा बै रायजो राजाजों जना दङ आनसलिक कमिटिनि आफादगिरि अनजालु धरनि बेखौ नुदों बेखायनो आङो आंनि मोखांनि सेराव जाखौ नोजोर नुदों नुनायाव एसे खम नुदोंब्लाबो नाथाय बे गोम गोम जानाय बे मिथिङाव साफा साफाजोंनो हयथ' जौसे मानसिफोर दङ होननानै आं मिथिनो हायो नलबारि जिल्लानिफ्राय नुजाफैदों मुसलपुर जिल्लानिफ्राय नुजाफैदों दा जोङो मोजां रोखोमै दिनैयो बरबरी आनसलिक कमिटि पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटिखौ
दाफुंनो हाथों होननानै सेरावनो थानाय जोंनि बाथौ थानसालिनि बाथौ बोराया जोंखौ अनथों बेखौ आं खावलायखाबाय। बे जाफुंखागोन। दा रायजोफोर एसे माथोआबो थरायदों, थेव बेखायनो आंनि बुंनायखौ बेसे डिग्रियालागै जोंहा अनजालु निनगोमा रामसियारिया बुङो, आदा नों फैनांगोन 90 डिग्रियाव होनांगौ होनना बुंबाय थायो। माने 90 डिग्रियाव स्पिड होनांगौ होननानै बुंबाय थायो। बिनि बे बुंनाय डायलगखौ गोसोआव लायो माब्लाबा आङो मोजां मोनो। जायखिजाया दिनैया दिनै 90 डिग्रियाव बुंलायनो गोनां जानाय नङा। बिराद जब जबै सावरायलायनो हानाय दिनैनि बे थासारिया। माखासे मानि खोथाखौ दिनै नोंथांमोना जों बेखायनो खाफाल गोनां होनदों। बरबरि हालामनि जानानै जोंबो खोनासंनो मोनफासिगोन। दाखालि 2 तारिखआव NDFB जोलाय भारत सरकारा मा सावरायमारखो, बे माखासे मानि खोथाखौ जोंहा NDFB प्रग्रेसिभनि आफादगिरि धीरेन बर'आ बुंगोन, स्रा स्रा बुंगोन। बयबो बै समहालागै नेना थानांगोन खोनासंनो थाखाय। दा आंनि बुंनो गोनां सालाया जाहैबाय पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो NDFBजों मा सोमोन्दो दङ बेखौ रायजो राजाया मिथिना लायाब्ला जोंनि खामानि मावलांनायाव एसे आख' फाख' जायो। बे गौथुमा राजखान्थि हान्जाथार ना माबा गुबुन मोनसे गौथुम, बेखौ जों मिथिना लानाया गाहाम। दिनै जायफ्रा मिथिखागौ बिथांमोननि थाखाय हयथ' आंनि बुंनाया फिन बुंफिननायसो जागोन। थेवब्लाबो जायफोर 2 साथामसोआ गोदानै फैदों बिथांमोना जाहाथे मिथिनो हायो, बेनि थाखायनो आं बुंनो नागिरदों पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ NDFB प्रग्रेसिभजोंनो दाजानाय मोनसे कंग्ल'मारेसन गौथुम, माने मोनसे जथाय मन्च। जाय मन्चआव गिबियावनो 43 गौथुम दङमोन, 43 अर्गेनाइजेसन दङमोन। बे गौथुमफोरा बर'निल' नङामोन, गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि गौथुमफोराबो सरजाब जानानै दङमोन। मानो दानाय जादोंमोन बे जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टखौ सर्टलि जों मिथिनांगोन। दानाय बेनोमोन जे जों अरायबो लुबैयाखैमोन हाथियार हमनानै सोमावसारबाय थानाय NDFBआ सोमावसारनानै बेखौ लावलांहोबाय हाथों। माबा मोनसे गनायजाथावना बर' हारिनो लाबोना होथों, बेखौ आसा नेनानै हयथ' बिथांमोनखौ भारत सरकारजों सावरायजानायखौ जोङो लुबैदोंमोन, बै ओनसोलनि रायजोफोराबो आरो गुबुन बर' रायजोफोराबो। समाधान आरो गोजोन मोननो थाखाय जोङो जेब्लायबो बुंदोंमोन जे आखायाव हाथियार हमदो जेला सानसेब्लाबो नोंथांमोना हाथियारखौ दोननानैब्लाबो सरकारजों सावरायनानै बर'आ मोननांगौ आलादा रायजोखौ लाबोना होदो, बे सिमांखौ मोगथां खालामदो होननानै जों सानबाय हायोमोन। बिथांमोननि मुङावनो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोना गोबां जायगायाव हाराखास्ति जानायखौ जों बेखौ मिथिगौ। दा बैफोरखौ मिथिनायनि उनावबो दिनै जोङो माबा मोनसे आसाजों नेना दंमोन। बे आसायानो जाबाय माला जोंनि गेजेराव गंसे आलादा न'खर जागोन, आलादा रायजो जागोन। 1967 मायथाइनिफ्राय PTCआ उदेयासल रायजो दाबि खालामनायनि उननिफ्रायनो दिनै जोंहा दीपक लाहारिया बुंदों दहाय 50 बोसोर बारलांबाय। जाय 50 बोसोराव गोबां जोंहा मुंख्लं जालांदों, बै मुंख्लंफोरखौ दाबो जों गोसोखांबाय हायो। PTCनि मुंख्लं, एबसुनि आन्दलननि मुंख्लं, BLTनि मुङाव मुंख्लं जानाय, NDFBनि मुङाव मुंख्लं जानाय, सारा बर' हारिनि सोमावसारनायनि बेलायाव जालांनाय मुंख्लंफोरनि जों खोथाखौ साननानै बे समाव जोंनो गंसे आलादा रायजोआरि नांथारगौ। बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि महरै बे दुलाराय भारत हादरनि लोगोसेनो बुहुमाव सिनाय जानो थाखायसो जोंनो नांगौ। बे खोथाखौ साननानैनो दिनै जोङो नेगासिनो दङ। आरो दिनै जों खाफाल गोनां जाय हाथियार लानाय जोहोलावफोरखौ सानसे बेलासे जों सानदोंमोन माला गोजोन लाबोनो हागोन, माला सुफुंसारनो हागोन, माला जोंनि गेजेराव आलादा रायजो फैगोन, बेखौ जों माला मोनफुंनो हागोन। आलाय सिलाय साननायफ्रा जोंनि गेजेराव सफैदोंमोन। बै समाव आलाय सिलाय साननाय सफैदोंमोन। बै समावनो जोंनि गेजेराव गावनि गेजेरावनो नारा नाथा जुजिलायनायाबो जादोंमोन, दाङाबाजिफ्राबो जादोंमोन, बिदा फंबायनि गेजेरावनो खास्रि बास्रि बुथारलायनायाबो जादोंमोन। मोनसे समाव खाफाल गोनां जों दिनै
भारत सरकारा दाउनाव आवगायबोबाय जोंनि जोहोलाव दैदेनगिरिफोरखौ बुंबाय NDFB नि लिडारफोरखौ बुंबाय yes we are ready and right now please you come to the mainstream we will talk and we will try to solve the tax Bodoland problem होननानै जिथिया गभर्नमेन्ट अफ इन्डिया बुंबाय आरो जोंनि बर' रायजो राजायाबो गोजोनखौ लुबैनानै सोमावसारनायखौ खालामलांबाय हादोंबाबो डेम'क्रेटिकेलि नाथाय NDFB सावरायनायखौ खालामनानै मोनसे गरन्थ'आव फैथारनांगौ बेखौ जों नेनानै थाबाय आरो आथिखालाव बर'फोरा खाफाल गोनां बेखौनो होनदों आङो भारत सरकारा दिनै NDFB जों सावरायगासिनो दङ 13 बोसोर जाबाय सोरबा सानदों मा जागोन मा जाया नंगौ रायजोफोर दिनै बै केम्पखौ नुदोंना बै केम्पआव गोबां सेंग्रा जोहोलावफोरा दिनैसिम नेनानै दङ जंगलाव 19 बोसोर 18 बोसोर बिथांमोना जुजिनानै थाबाय जंगलनिफ्रायबो फैनानै दिनै भारत सरकारजों सावरायनायनि बेलायावबो दिनैबो नेबायानो दङ नेनो गोसो गैयामोनबा बिथांमोना बर' रायजो राजानि खोथाखौ सानामोनब्ला मालाबा समाव बिथांमोना सुक्तियानो खालामनो हासिगौमोन गोथां गोजाम सुक्तिखौ बिथांमोना खालामनो नागिराखै रायजोफोर बर' हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां एमिकेबल सल्युसन जाफुंनो हादों बेखौ बिथांमोना लुबैदों दिनै नलबारि जिल्लानिफ्राय